आंनि सना फाननानै दखान होगोन होनना साननायावनो बेमारावसो थांजोब्बाय फैसाया। बिथिंजाय बिबारि बाजिनियाबो फाथर जादोंनो उदै सानायानो थानो हायानो। जोंनावबो फैसा गैया हेल्प खालामनोबो। बेहाबो दा अबाव मोननो। जेब्ला आं अपारेसन जादोंमोन आंनि सना फाननासो ट्रिटमेन्ट खालामदोंमोन आंखौबो। बिबारि बाजिखौसो बेसेबा सिन्थाबाय दङ र' आङो। अबाव फैसा मोनगोन दे बियो। डक्टरा थाबैनो अपारेसन खालामनो होदोंनो। मा जाबावनो जोंफोरना खाफालानो गाज्रि। ओंखाम ओंख्रि संनो जाबाय। ओंख्रिया मा संनो जेबोआनो गैया। मुसुर दालि एसे दङ, एसेल' दङ। टिल्लुनि आन्था जागोन खोमा, बेखौनो संना होनोसै आङो ओंखाम गोजा जानोसै बानलुजोंनो। फाप्पि सिखावा जोंनि सनाखौ खावनानै जोंफोरखौ भिखारि खालामना गालांबाय। सनाखौ फानगोन होननासो सानदोंमोन, फाननानै हा हु बायगोन सानदोंमोन, दखान गिदिर होगोन होनना सानदोंमोन। बिदि साननायावनो सिखावफोरा खावना लांनानै दानै जोंफोरखौ भिखारि खालामना गालांबाय। मा जागोन दा बिथिंजाय न'आव जेबो गैया। दाउ मानैसो फिसिदों, बेबो बेमार जानानै थैजोब्बाय। मानैल' दङ दा। दाउ बिमाफोराबो थैजोब्बाय, गनायाबो थैबाय। फाननो गोनां मानैसो दंमोन, बेफोरबो थैजोब्बाय बेमार जानानै। पुर्निमा। फैबाय नोङो? पुर्निमा, मा ओंख्रि संनो नागिरदों दिनै? टिल्लु, माथो बुंबावनो आरो। ओंख्रिया एसेल' दङ, दालि। बेखौनो नोंनो संना होनोसै आङो। आंनो? नोंलाय? एसेल' दङ। मा जाबावनो, आखायावबो फैसायानो गैथ'आ र' थाइसेबो। बेनिखायनो हाजिरासो मावनो थांनो नागिरदों आं गाबोननिफ्राय। मा? नोङो हाजिरा मावनो थांगोन? हागोन नोङो? हानांसिगोन आरो माथो खालामबावनो। बेसे दिनथ' बेफोरबायदि थाबाय थानो। सोलिनो बिराद खस्थ' मोनग्रा जाबाय आङो। इसोरा हरा नङा हरदोंमोन, बेखौबो खोमाना लाबाय। आरजिनाबो लानो रोङासै, हा हुबो बायना लानो रोङासै, बिजनेसबो खालामना लानो रोङासै। दा फस्थायनांगौ जाबायना। हाजिरा मावाबा दालाय अबाव मोनजाबावनो। गेसआबो जोबहां जाना दङ टिल्लु। नोङो बनसो सिनना होनांसिगोन। जागोन दे, आङो बन सिनना होगोन दायो बेलासे। बिथिंजाय बिबारि बाजिनि उदै सानायाबो बांद्रायसो जादोंनो। बराबो फैसा नागिरबाबो मोनाखैनो। मोस्रोम बाजियासो 10,000 होदोंनो। नाथाय 10,000जोंथ' जायाना, खमसे खम 50-60 हाजाराथ' नांखागोन। बेखौनोथ'लै फाप्पि सिखावा जोंफोरखौ भिखारि खालामना गालांबाय। बिबारि आब'खौबो टेनसन जागासिनो आङो। मैया हरावबो हरसेया उन्दुलाङाखै आं, मिथिगौ ना। आखायाव फैसा थाइसेबो गैया। गाबोनो जांग्रावला आबौआ दाननो होदों र', हाजिरा लिंहरदों जोंफोरखौ। आं आरो खानजङा थांगोन, सानसेयाव 500 होगोननो। दे थांबानो जाबाय, माथो खालामबावनो। बेफोरखौनो मावना जानांसिगोन। बिथिंजाय मैगं थाइगं जेबो गैया, माइरंआबो जोबहां। थाव गैया, संख्रि गैया, बानलु गैया, आलुबो गैया, दालिबो गैया, गेसआबो जोबहां। दे जागोन दे, नों बांद्राय टेनसन खालामनाङा। आं गाबोननिफ्राय हाजिरा मावनो थांगोनथ'। बिदिनो सानफ्रोमबो हाजिरा मावग्रा जासिगोन आं, मोनबानो मावसिगोन। हायाबाबो खस्थ' मस्थ'यैबाबो मावनांसिगोन। दे होमबा पुर्निमा, जा एसे दङ बेखौनो संबानो जाबाय। आङो बन सिनो थांसै। दे होमबा बनखौनो सिनो थां। आबै! बेलाय माथो गल'निसो माथो? बेलाय माथो थांदोंमोन? गल' आबौ? गल' नों फैफिनबाय? औ आयै, गल'मोनखौ थांनो होआसै आङो। सिमांसो जाखो ना मोगथांसो जाखो? आयै, सिमां नङा, मोगथाङानो। औ आयै, सिमां नङा, मोगथाङानो मार। आं बिसोरखौ थांनो होआसै। न'आवनो थागोन बिसोरो, बरावबो थाङा। मा? गेग्गां आदा? नोङो बिसोरखौ थांनो होमारासै? नोंसो लाबोदों माने थारमाने बिसोरखौ? न'आव लाबोफिनदों बिसोरखौ? औ आनै, आफायासो जोंफोरखौ थांनो होआसै। आयै, हागौबा नोंसोर आंखौ निमाहा होबानो जाबाय बयबो। आं फाफि, आं सनि। गाज्रिया आंनो, गोसो गेसावा आंनो। नाथाय आयै, आंनि गोसोआ सोलायबाय। आं आगोलनि बायदि नंला। सिगांफोर जा जालांबाय। आं गासैखौबो बावनानै गोरोबलायनानै ज' थानो गोसो दङ आयै। बे दिनखौनो नेबाय दङमोन आं आबा। दिनै गोसोआव बेसे रंजानाय मोनदों आबा आङो। आं दिनै खुसियावनो गाबनो ओंखारबाय। निमाहा हो आयै आंखौ। दे जाबाय दे आबा, जाबाय। जों दिनैनिफ्राय थांखांनाय बाथ्राफोरखौ मालाबाबो दिहुनलाबो गोसोबो खांला, रावबो गोसोबो खांनांला। औ, गेग्गां आदा, दाउजा दाउआ होख्लायदो। दिनैबा हले पार्टि जानांगोन, बयबो ज'नो। दाउज्ला दाउखौ संनोसै, ओरैबायदि गोथावै संगोन, ओरैबायदि टेस्टि संगोन। नोंथांमोना स्लुब स्लुबनो आसिखौनो सोलाबाय थागोन।
ओरैबायदि गोथाव संगोन माने मस्ला मस्लि माइखौ बानलु गोरान होलायनानै बिथिंजाय गरम मस्ला होगोन थान्दा मस्ला होगोन फुरा गोथाव जाखागोन दिनै गायदेयासो संगोन गायदेया आरो आङो दिनै बुंना दोनखानोसै जेबो नांज्लाय खमलाय गैला दे दिनैनिफ्राय खालि संनाय जानाय लोंनाय उन्दुनाय मबाइल नायनाय बेल' आरो मोनसे खामानि मावबालाय अबाव मोनजानो ओइ देलै गेबगाङा दा माखौ बेलाव बेलाव नायबाय थाखो बेदरखौ गोसोखांनानै माबा एकदम खुदैसो गबाय आंहा थानो हाला जानो लुबैनानै थानो हाथारला दे संनोसै आङो बेदरा गोदादो एवनोसै र' होमबालाय आयु थाङाबो थां बेगा दिनै थां न' सिङाव दोनैनो र' आबै आयै गेबगाङा गल'खौ गावनि फिसाला होननानै गनायना लाबाय आं सिमाङावबो सानाखैमोन गेबगाङानि गल'खौ गावनि फिसाला होननानै गनायना लागोन होननानै नाथाय दिनै गनायना लाबाय आयै थारैनो बिहामजो आंबो ओरैबायदि गोसोखौ मोजां मोनबाय सान्थि मोनबाय हामबाय दे इसोरा जा खालामबाय मोजाङानो खालामबाय बेनिखायनो भगबानफोरखौ रायनाङालै आयै मिन्थिगौ ना नोंसोर आरो मालाबा रायो अबेसे आंबो मालाबा रायफ्लाङो एबारनिफ्राय रायलालै आङो जानो गोनाङालाय जाखागोन हाजार भगबानखौ रायबाबो रायाबाबो आरो हाजार भगबानखौ आरज गाबबाबो गाबाबाबो माने जानो गोनाङाथ' जाथारना थांखागोन माने आं बिदि सानो आरोना गुबुनफोरा मा सानो आं बेखौ मिन्थिया आं खिन्थु बिदि सानो दे जानो गोनाङा जाखागोन होननानै गायदे आंनिबाबो थेवब्लाबो गायदे इसोरनि सायाव फोथायनायबो दङ आंहा इसोरा नाया नङा नायोबो सोरथ' बुंखो होनबा नाया होननानै बाजै नायोथ' र' थेवब्लाबो जानो गोनाङा जाखायो दिनै नायोबो ओइ नोंसोरजों रायज्लायबाय थालालै आंहा गेबगाङा दाजों थांनोसै दाउ गोदानाव बेदर आइख'आ ओरैबायदि बेदर जाना मोजां मोनो ना बेदर नङाबानो ओंखाम जाखाया ना बेदरनि नाम खोनाबासो ओंखामखौ जानो फैयो औ बिहा ना बेदर थाबासो ओंखाम फुहाबो उदै सानायखौ बांद्राय मोनबाय आङो थैज हमनो हालासो मोनबाय आं दा मा खालामनो फैसाबो गैया थाइसेबो दाहारबो नागिरबाय नाथाय रावनावबो मोनाखै मोस्रोमनियावल' मोनदों बेबो 10,000ल' 10,000जों जायाना सोरनाव बिनो दा दिलु मोननियावथ' थाइसेबो गैया आं फोजोंसानायाव बिनाय नायनो मोनबाय बायनोबो हानाय उफाय गैया नङाबा रावनियावबो मोना माथो बिबाबो बिदिबा आं बोरै थांना थानो हानो ओरैबायदि सादों आं बेफोरबायदि जाबाय थाबा थैगोनलै आं थांना थानाय नंला दिनै बांद्राय सादों उदैया हेलौ फोजोंसार मा खालामदों दङ ओरैनो एसे गामिथिंजाय बेरायफैदों र' फोजोंसार नोंनियाव फैसा दाहार मोनथ'गोन नामा मा जादों बिबारि नों गाबदों दि फोजोंसार उदैया जोबोद सादों आंनिया डक्टरा थाबैनो अपारेशन खालामनो होदों नाथाय दा फैसायानो गैया 10,000ल'जों जायाना खमसे खम 50,000-60,000 नांखागोन अन्नानै फोजोंसार नोंनियाव दङबा हरथ'नाय आं उनाव दिहुनना हरगोन दे फोजोंसार आंनो होनो हागोन ना फैसा दाहार फोजोंसार बुंनाय नङाबा थैगोन आङो ओरैबायदि सायो उदैया फैसा आंनि आखायावथ' दा फैसा गैथ'वा दे जागोन दे आङो अबेनिफ्रायबाबो लानानै होगोन आं नोंनो अबेनिफ्राय मोनो नोङो फोजोंसार एथ' बुरजा फैसा आरो आंनो 10,000 20,000 नङा 50,000सो नांगौ ना आं उनावबाबो दिहुनना होगौमोन फोजोंसार माबा देनाय आं नाजागोन दे बिबारि नों गाबनाङा नोंनिया जोबोद सादों उदैया ओरैबायदि सादों फोजोंसार मैयानिफ्राय बिराद साग्रा जादों दिनैथ' आरो बांसिनसो सादों बिदिबा आं बोरै थांना थानो हानो थैबाबो जायो आं थाबैनो फोजोंसार इसेबां सानायखौ लानानै आं बोरै थांना थानो दे मानो बिदि बुंदों नोङो बिबारि दे आं सेस्था खालामगोन दे आं नाजागोन पेनकिलार जाबालाय एसे मोजां मोनो नाथाय दसेनो आरो जाफिनो बिदि पेनकिलारबो जाबाय थानो हायाना पेनकिलार जाबाय थानाङा दिनै फोजोंसार एसे नाजानाय नोङो आं दसे उन्दुथ'नि र' उन्दुथ'लांखाया दिनै थेवब्लाबो दे दोनथ' दे 50,000 दा बबेयाव मोननो आङो आइनियावसो दङमोन नामा इबा आइनियावनो बिहैनो र' नाथाय आइयाथ' सोंगोन ना मानो नांगौ होननानै आं मा होनगोन आं
दखान बिजनेस मावगोन होननानै थगायगोन आं आया नङाबा आंनो होगोन फैसा बिबो बिबारिनो होगोन बियो थैबाबो होनाय नङा नाथाय बिबारिया सानानै थानोनो हायाखै आं बोरैबा आलाय सिलाय मोनबाय बिबारिखौ पापि बिग्राया हाबा खालामनानै साला आलाय सिलाय खालामबाय आंनो जुलि खालामगौमोन ना बिदिबा आं बेसेदि खुसियाव दोनगौमोन बिबारिखौ बेसेदि अनगौमोन बिदि एसेबां खस्थ' जाजामोनथ' आङो एसेबां पापि नङा आङो आङो आइनाव बिहैनो आइनाव दङ जानो हागौ आङो बिजनेस खालामनो होनबाथाय होगोनथ' बियो आइया आरो आंखौ हाबा खालामा होननानै बेसेबा रागा जोंना दङ आं दा मा खालामनो आंखौथ' माथो होआसो जाबाय दङ बियो मायबा मोनसे थगायथारनांगोन मोजाङै थगायना लानांगोन आं फैसा 50,000खौ आइनावथ' दंखायो आं मिथिगौ आइनाव गोबां फैसा दङ बिजनेस मावगोन होननानै थगायनानै लाबाथाय होगोन बियो बिबारि नोंखौ थैनो होआ आं नोंखौ जेबो जानो होआ आंनि थाखायनो बिबारिया बिदि खस्थ' जानांबाय गासिबो गोरोन्थिया आंनिनो मानो होनबा बिबारिखौ आं बोसोरसे मानि फन खालायालासिनो दङमोन आंखौ नागारबाय साननानै बेबो गुबुन लाबाय हाबा जाबाय गासिबो गोरोन्थिया आंनिनो नाथाय आं बासायगोन बिबारिखौ आइनाव बिनो थांनि आङो बिबारिखौ जेबो जानो होआ आङो बेसेदि खस्थ'आव दङ अन्थाव बाथावनो बेदरा मोनसिगोन र' मोनबानो ओंखामखौ खुना होनसै बिजुलियाबो उखैबायदां बिजुलि मोना हाजारखि आंखौ गाज्रि मोना मानो थेवब्लाबो माबा आंहा बिजुलिनि फारसे अननाय फैयो मानो होनबा बिना हौवायानो मानो बिदि थकेबासो ओंखारगौ दिनै बिदि थगा होनाङाना बिनि सायाव प्रेगनेन्ट बावसो बेसेरा अन्थाव बाथावनो इमान पापि थायोना सोरबा मानसिखौ बिदि खालामनाङाथ' ओंखामा मोनाखै नामा मोनसिगोन र' नै बेदराबो मोनसिगोन दसे उनाव आङो खुरना हैगोन दे जागोन दे बाजै मोनसे खोथा सोंनि आङो नों आंखौ ओंखाम थाब बिनायखाय रागा जोङाखैथ' जोङाखै मानो जोंनो नोङो ओरैनोसो बुंफ्लादों खोमा बाजै माथो नोङो आं ओंखाम जानोसै होनबाबो गाज्रि मोनोनो सोर बुंनाय आं जेबो गाज्रि मोनाथ' मोनो नोङो आं मिथिगौ आरो आं फैनायखायथ' नों बेसेबा गाज्रि मोनदोंनो माथो आंखौ मोनथियै सानदों ना मानो मानो गाज्रि मोनो बे न'आव आंहाबो मोन्थाय दं मिथिगौ ना आरो आं ओरैनो फैयाखै आंहा हौवाया आंखौ दिनै थगा होनानै गुबुन हिन्जाव हाबा खालामना दंहैयो मानो बिदि आंहा नोंसोरनि अनगा रावबो गैया न' होननानै फैदों आं बेयाव गोसोफोरखौ एसे मोजां मोनथों होननानै नाथाय नोङो बाजै आंखौ फैनायनि थाखाय माथो बिराद गाज्रि मोनथारदोंनो बुङा सानदोंमोन आङो नाथाय बुंफ्लांबाय आंखौ गाज्रि मोननानै जेबो लाब गैया बाजै मिथिगौ ना आंहानि दुखुआव बेसे दुखु जाना दङ आंनि जायगायाव थाबासो बुजि मोनगौमोन मानो एथ' रागा जोङो आंखौ नोङो आंथ' मोजां जाफिनदोंमोन ना आगोलनि बायदिथ' नंखालामोन आं नोंनियाव निमाहाबो बिदोंमोन नाथाय नों आंखौ मानो बिदि बे खेबसे फैनायावबो नोङो बिजुलि नोङो गोरोन्थि बुजिदों नोंखौ मा सोर लागायना होयो आइया बुंदों नोंखौ आइया बे आइया ओरैनो बुङो मिथिगौ ना आं मिथिया आइया आंखौ मानो एथ' सैया नाथाय आं आइजों जेब्लाबो गोरोबलायनानै थानो सानो दोन बाजै आंबो मिथिगौ नों आंखौ गाज्रि मोनखायो बै दाखालि आंनि लोगो उर्मिला आरो आंनि हौवाजों फैनायावनो आं मिथिखादों थेवब्लाबो आं फैदों उफाय गैया आंखौ मानो बिदि खालामो आं दुखु मोनो मिथिगौ ना बाजै दाबोथ' नोङो आं फैनायखाय बेसेबा गाज्रि मोनो थेवब्लाबो आं सहायनानै थायो नों आंखौ ओरैनो सायावल' मोजां दिन्थिफ्लायो न' बिजुलि मानो आंखौ एथ' गाज्रि सानो रोङो आं जेबोखौनो साना बे आइया ओरैनो बुङो आइयालाय मानो बे बैसोआव ओरैनो बानायला बुंलाबायनो आरो आं मिथिगौ आइया मालाबाबो बानायना बुङा बेयो नंगौखौसो बुंखायो बिजुलि आं नोंखौ जेबो गाज्रि मोना नोंखौ आं सानबायसो दंमोन नोंखौ साननानै दुखुसो मोनबाय दंमोन नों आरो आंखौनो उल्था बुजियो दे बाजै माथो बुंबावनो आरो दे नों आंखौ जेबो साननाङा मिथिगौ ना आं नोंखौ फैनायखाय जेबो गाज्रिबो मोनखायाखै बेदरा मिथिगोन र' आं नोंसोर सानैनो दायो खुरना हैगोन दे बे बुरिया मार आंखौ मानो इसेबां सैमारा बियो मानो नायनो हामारा ओंखामानो संना होआ ना साहायानो फुदुंना होआ मालाबाथ' बिनि दख'नाफोरखौबो सुना होयो आङो थेवब्लाबो आंखौ मानो एसेबो नायनो हाया आं बुजिखौनो मोना बे बुरि सासेखौ आरो मानसिफोरनो आंनि फारसे मानो एथ' गाज्रि एरना होबाय थायो बियो मानसिफोरनियाबो गोरोन्थि नङा बे बुरिनियानो गोरोन्थि बयबो बिदि एरना होबालाय नंखागौ सानखागोन दिनै बेनिखायनो आं रावखौबो गाज्रि मोना बे बुरिखौसो गाज्रि मोनो बिदिबालाय बोरै जानोहाय फोजोंसारा मा हाबाखौनो खालामनो नागिरा आंनो बेथिंसो बिहामजो नांगौ बे फोजोंसारा मानो बुजिया ना बै बिबारिखौनो दाबो गोसथोबाय थायो बियो पापिया नंमारगौ बियो बिबारिखौनो दासिमबो गोसथोबाय थायो खोमा गोसथोआ सानबाबो गोसथोयो बियो मानो होनबा बिबारिया फुस्लायबाय थायो बिखौ औ बिदिनो जानांगौ बिबारियानो फन हरबाय थायो खोमा बेनो
फन हरै हरै फिस्लायबाय थायो बियो आंखौ गोसथो आंखौ ला आंखौ हाबा खालाम होननानै बिनिखायनो बियो रावखौबो हाबा खालामनो नागिरा दासो बुजि मोनबाय आङो बे बिबारिया साला बैथालि बियो हौवाया गोमादों मोजांसो मोनदों खोमा फोजोंसारखौ मोनफिनगोन ना फोजोंसारखौनो सानबाय थायो बियो मोननो हास्थायबाय थायो फोजोंसारखौनो आयै माबा आयै आं बिजनेस खालामनो नागिरदों आंनो बिजनेस खालामनो थाखाय फैसा 50,000सो नांथावगौमोन मा बिजनेस खालामनो नागिरदों नोंलाय मा बिजनेस खालामगोन बेखौथ' सानथ'वाखै आयै जिखिजाया आङो बिजनेस खालामगोन आयै आंनो हर फैसाखौ गैया आंनाव फैसा सैसा होआ आङो सिगाङावनो नोङो हाबा खालामग्रो नों जुदि हाबाखौनो खालामाबा नों बिजनेसबो खालामनाङा बिदिनो था नोङो नाङा नोङो बिजनेस खालामनो बिदिनो थाबाय था आं होआ नोंनो नों हाबा जागोन होनबासो होगोन आं रागा जादों आङो बयबो मालाय हाबा खालामजोब्बाय नोंल' बोराय मांग्रां जानानै दङ आंनो मा बिहामजो नाङा नामा बिहामजो नाङा आंनो बिहामजोनि ओंखाम संनाय जानो लुबैया नामा आङो मा आयै मा हाबा खालामबासो बिजनेस खालामनो फैसा होगोन आरो नों आंनो मा होनबा आं बिदिनो बेखार थाबाय थानांगौ जाबाय था नोङो बिदिनो बेखारैनो था होआ आं रावनोबो फैसा सैसा आं दा मा खालामबावनो बिथिंजाय बिबारिया गाख्रबगासिनो सानानै थानोनो हायाखै बियो आयै जागोन दे नोङो आंनो हाबा खालामबाथाय बिजनेस खालामनो फैसा होगोन ना जागोन दे आं हाबा खालामगोन मा नों हाबा खालामगोन हाबा नंमारगौना नंमारा नंगौ आयै आङो बिजनेस खालामगोन ओमफ्राय हाबा खालामगोन सिगाङावनो बिजनेसखौ खालामग्रोनि आयै एसे फैसा जमायग्रोनि मानिथ' मा फैसा जमायग्रोनांलायगौ जोंनियाबोथ' फैसा दंखायोना जों खुंनो हागोन हाबाखौ फैसानि मा टेनसन जादों नोंहालाय फैसानि जेबो आंखाल गैया हाबाखौ खालामग्रोना ला हाबा खालामखांनायनि उनाव बिजनेस खालामबाबो जागोन दे आयै खमसे खम आंखौ बोसोरसेथ' थानो हो आङो बोसोरसेनि उनाव हाबाखौ खालामगोन दे आयै माने आं सिगाङावनो बिजनेस खालामग्रोनो लुबैदों आयै आं बोसोरसेनि उनाव हाबा खालामगोन दे आयै जागोन ना जाया आयै जागोन दे माथो जायोखाय आं बोसोरसेखौ थाथारनोसै आयै आं बोसोरसेखौ सेंग्रा जानानै थानो लुबैदों बोसोरसेयालाय मा दसेनो थांगोन दे जागोन दे होमबालाय आङो गनायना लाबाय बोसोरसेखौ खिन्थु बोसोरसेनि उनावनो हाबाखौ खालामथारनांगोन दे जागोन दे आयै आं बोसोरसेनि उनाव हाबाखौ खालामथारगोन दे होमबा आङो फनाव दायो रायज्लायगोन सिख्लानि बिमाजों बोसोरसेखौ नेथानो होथारनोसै जेनथेन फैसाखौ मोनसिगोन दे जेनथेन थगायनानैबाबो लाथारनोसै बिबारिनि जिउखौ बासायनांगौ आङो नाथाय आयै सरि आं बोसोरसेनि उनावबो हाबा खालामा आं ओरैनो थगायफ्लादोंसो दे होमबा आयै फैसाखौ हर आंनो र' फैसाया न'आव गैजोबा हस्टेलनिफ्राय दिहुनना लाबोनांगोन आं गाबोन थांगोन बेसेबां नांगौ 50,000 आयै 50,000बाबो जागोन दे लागिबा उनाव नांगौबा लाफिनगोन आङो